बरमायाव सना माइनाव नायजाब आफादनि थालिम बादाखौ बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि बरमानि बिखायाव 1999 मायथाइयाव माखासे बर' हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि नाजानायाव जोनोम मोननाय सना माइनाव नायजाब आफादनि 2022-23 मायथाइनि गोग्गोम आगान महरै दिनै बरमानि सेरनि खालजार गामिनि बेन्दोंनि जुलि मैदानाव थानाय बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव थालिम बादाखौ बेखेवो। बे बादाखौ बेखेवो बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि खोमसार बसुमतारिया। बे बादा बेखेवनाय हाबाफारियाव नुवाथारि आफादनि आफादगिरि गजेन बर', गाहाय नेहाथारि महेन्द्र बर', फालिगिरि आफादनि आफादगिरि जगेश बसुमतारि, गाहाय नेहाथारि मिलिक रामसियारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोराबो बाहागो लायो। फालिगिरि आफादनि गाहाय नेहाथारि मिलिक रामसियारिया फोरमायनाय बादिब्ला देग्लाय बोसोराव सिमान्थिं बर'नि सुजुनाय अननाय हो आरो जतीन्द्रनाथ बर'नि सुजुनाय बोरदावलि बे मोननै नायजाबखौ लानानै जानजि खाफ्राबाय। सोरबाफोर बे नायजाबखौ बहाबाफोर दिन्थिनो लुबैयोब्ला 9101915682 एबा 9365420179 आरो 8011787384 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।